मेदाम बिथांखौ बे समावहाय बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों आरो फोसावनानै बेखौ अबजार्भ खालामनो थाखाय मोनफ्रोमबो फरायसा सान जों फालिबोबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि रुंसारि जानायनि उननिफ्रायनो दिनैनि सानखौ फरायसा सान हिसाबै फालिदों आरो बिनिनो गेजेरजों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो बर' हारि एज ए हल जों दिनैनि सानखौ बे फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानायखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि जोनोम सान बे 31 मार्चखौ दिनै 2023 मायथाइनिफ्राय आसामनिनो फरायसा सान हिसाबै दिनै फालिनो लाबाय। बे बर' हारिनि थाखाय मोनसे गेदेरथार एचिभमेन्ट। गुबुन गुबुन समाव माखासे मानसिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोबां खोथाफोर बुंदोंमोन। बिथांनि जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै खामानि मावनाय समाव बर' हारिखौ जौगाखांहोनो, नासयजानाय, गादबनानै दोनजानायनिफ्राय उदां खालामनायनि जि मोनसे थांखिजों आरो बर' हारिनो मोनसे आलादा न'खर मोनसे सोरजिनायनि थांखिजों जि मोनसे आन्दलन बिथाङा जुरिबाय, बै समाव माखासे मानि थासारिफोर जानायखौ लानानै गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन माने खोलोबनि सुबुंफ्रा बिथांखौ खोब बेबायदि मोजां नोजोरजों नायनायखौ नुबोआखैमोन। नाथाय बर' हारिनि थाखाय खोब गोग्गानाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बर'नि बिफा हिसाबै जों मान होनानै जे मोनसे खामानि जों मावबोबाय थानाय आरो बिथांनि जि सान्थौ सानस्रि, बिथांनि बर' हारि आरो आसामाव थानाय बा भारताव थानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै जि मोनसे साननाय, बिथांनि जि फिल'सफि, बेफोर गासैखौ निस्सय जोंनि नांथाब नाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जेरैबो बिथिङाव बिथांनि आइडिय'लजि प्रिन्सिपालखौ बयनिबो सिगाङाव माने मोनसे मेसेज हिसाबै लाना थांनाय, बेफोरनि गेजेरजों निस्सय गुबुन गुबुन हारिफ्राबो गुबुन गुबुन खोलोबनि सुबुंफ्राबो दिनै बुजिदों आरो बेखौ खोब गोथौयै सानलायलायनानै बुजि मोननानै दिनै बिथांखौ बर'फोरनि बिफा होननानै बयबो मान होदों। बर'फोराल' नङा आरो बेखौनो मान होनानै आं एसे बुंबावगोन जे 2023 मायथाइनिफ्राय बिथांनि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै, आसामनिनो फरायसा सान हिसाबै गुबुन गुबुन अनुस्थान प्रतिष्ठानफ्राव फालिबोनायखौ जों मोन्दों आरो बे जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन एचिभमेन्ट। दा दिनै बे साननि गेजेरजों बा फरायसा साननि गेजेरजों जोंनि बर' हारिनि बा आसामनि, भारतनि साफ्रोमबो इयुथ्सफोरखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जाथिनि थाखाय, ओनसोलनि थाखाय खामानि मावनो आवगायबोयो आरो बिसेसकै जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जे समावनोखि बर' हारिया माने खोब गोदोसोनानै दङमोन, गुबुनजों नाख्रेबजानाय, नासयजानाय मोनसे अबस्थायाव दङमोन। जों नुदों बैखिनि समायाव जानो हागौ बड'फानि बे मुभमेन्टआ जुदि जागायजेनामोनब्ला गुबुन जायगानि बाथ्राफोरखौ आं बुङा जे जोंनि उदालगुरि बायदियावनो गोबां गुबुन गुबुन जायगाफ्राव बर' राव रायनाया गोमालांबायमोन। जोंनि गाननाय जोमनायफ्रा एसे गोमालांनो हमदोंसैमोन। माखासे समफोराव बर' होननानै बुङोब्लानो माने नासयजानाय, बहाबा माने दै लोंनो मोनै, हाबनो मोनै बेबायदि मोनसे अबस्थानिमोन। दा बेबायदि अबस्थाखाय गोबाङा गावबा गावनि टाइटेलफोरखौबो सोलायलायनो हमनाय बेबायदि मोनसे अबस्थामोन। दा बेबायदि समायाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान लानानै मोनसे मुभमेन्ट जागायबाय आरो बे मुभमेन्टनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव मोनसे सोलायनाय, गुस्लायनाय आरो जाय सोलायनायनि गेजेरजों दिनै नैबे जों आथालाव मोनफैदों। दा गतिके बर' हारि हिसाबै बिथाङा जोंनो माखासे माने आज्ञाफोरखौ जोंनो होना गालांदों, लामाखौ दिन्थिना होनानै गालांदों, माने माखासे ब्लु प्रिन्टखौ बर' हारिखौ जौगाखांहोनायनि, बुहुमनि मादाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै गायसननायनि आरो लोगोसे बर' हारिखौ बयजोंबो सिनायजानाय खालामनांगौनि थाखाय जिखिनि ब्लु प्रिन्ट बेखौ बिथाङा बानायनानै गालांदों। दा जोङो बहाबा ससे लामा आवगायनानै आन्दायहैनायनि कुनु बाथ्रा गैया। दा बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना जिखिनिखौ गामियाव, ओनसोलाव, फरायसालियाव आरो गावबा गावनि जिखिनि केपासिटि, जिखिनि गियानफोरखौ जों आरजिबाय
जिखिनि रोंगौथायखौ जों लाबाय आरजिनानै लाबाय बे गियान रोंगौथायफोरखौ जाहाथे जाथिखौ सिबिनायावबो एसेब्लाबो कन्ट्रिबिउसनखौ साफ्रोमबो बर' लाइमोनफ्रा होलाङो। बड'फाया जेरै गावनि गासैखौबो त्याग खालामनानै बिथाङा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो आवगायबोदों। गावनि इभेन साख्रि बिथाङा माने त्याग खालामदों, जाथिनि थाखाय जुजिबोदों, नांबोदों। दा बेबायदि बड'फानि बायदि दिनै जोंनो साख्रि गारलायलायनानै खामानि मावनांगौ बयखौबो जों बुंनो थाङा। नाथाय जि दोङो बेजों एटलिस्ट जाथिनि थाखाय खामानि मावनो जाहाथे जोंनि साफ्रोमबो इयुथ्सफोरा, लाइमोनफ्रा, जोंनि इयुन फिरिफ्रा जाहाथे आवगायबाय आं बेखौनो खावलायगोन। बड'फानि जि लिगेसि बे हदायबो गोजोरै थाथों। बिथांनि जिखि सान्थौ सानस्रि बे सान्थौ सानस्रिया साफ्रोमबो बर' हारिजों फल'आप खालामजाथों, मान होनानै बयजोंबो माने बेखौ मावफुंथों आरो बड'फानि जि मोनसे सिमां बे सिमांखौ जाफुंसार महर होनायाव जाहाथे साफ्रोमबो बर' हारिनि सुबुंफ्रा, बेक्तिफ्रा जाहाथे खामानि मावो आं बेखौनो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों आं खावलायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जिल्लायाव मिरु नाङै बे हाबाफारिखौ फालिदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आम्बागाव दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बरिगाव हायार सेकेन्डारि स्कुलावहाय बे हाबाफारिखौ लादों। फुंबिलि समाव जों फिरफिला बिरहोनाय हाबाफारि लाबाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो बड'फानि जिथु लिगेसि बेखौ लानानै जोङो सावरायमेल मोनसे लादों। बिथांनि जि जिउ जारिमिन, बिथांनि खामानि मावलांनाय बेखौ जोङो सावरायनाय हाबाफारि जों लानाय जादों।